फैबाय थानाय 16थि जेनेरेल इलेक्शन आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि बेवहाय जोङो गुबुन समस्तिनिखौ सावरायालासिनो स्पेसियेलि जोङो बिजनीनिखौ जोङो सावरायनो ओंखारदों। आरो बेवहाय फैबाय थानाय 9 अक्ट'आव जि जानो गोनां आसाम एसेम्ब्लिनि जि बिसायख'थि बेवहाय जोङो बिजनी हिसाबै मोनसे दिनै थासारियाव दङ। दा बे थांनाय 2021 सनाव जोङो गावजों गाव सौग्रावलायनानै जोङो बर' एमएलए जोंनि नैबे बिजनी बिधानसभा समस्तिनिफ्राय जों जेनदोंमोन। नाथाय दिनै जोंनि आखायाव मोनसे सुबिदा दङ, बर' एमएलएखौ आरोबाव खनसे गायसनफिननो हानाय। बेवहाय दिनै जोङो जेबो पार्टी डिफारेन्स लानानै सोरबा इउपिपिएल, सोरबा बिजेपि, सोरबा बिपिएफ बिदि लालायालासिनो मोनसे बड'इजम आरो ग्रेटार बिजनीनि इन्ट्रेस्टआव जोङो लकेलनि बर' एमएलए कमलस नार्जारी बिथांखौ जोङो देरहाहोनो हानाय जोंनियाव मोनसे सुबिदा दङ। दा बेनिखायनो जोङो बिजनी हालामनि गासै बर' रायजो राजाफोरखौ सोरबा बिपिएफ खालामग्रायानो थादों, सोरबा बिजेपि खालामग्रायानो थादों, बा गुबुन गुबुन पार्टी खालामग्रायानो थादों, बा गुबुन गुबुन आफादारि बेयाव थाथों मानो जोङो खावलायगोन जाहाथे एबार जोङो बिजनीयाव आरोबाव खनसे जोङो बर' एमएलए जोङो देरहाहोनो हायो आरो बे ओनसोलनि आरो जोंनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय बर' हारिनि बिजनीनि बर' रायजो राजानि थाखाय खामानि मावलांनो हायो। नोंथांमोनखौ बेखिनिखौनो जोङो इउपिपिएल हिसाबै नङाबाबो बिजनीनि सासे सोद्रोमा बा थागिबि सुबुं हिसाबै नोंथांमोन बयखौबो खावलायबाय।